दारि खानाय आंनि लावगौ जोब्बाय गोसो थोनायाबो बेथाल जाबाय दारि खानाय आंनि लावगौ जोब्बाय गोसो आं बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतायाव दङ दा नोंथांमोननि सिगाङाव बोसोर गोदाननि मुङाव आं दिन्थिनो होननानै आखायाव लादों दायो आंजों लोगोसे दंफायो सानैसो बर' सावथुन मुलुगनि सानैसो महरगिरि बिथांमोन दङ आरो देंखोगिरि सासे दङ दा बिथांमोनखौ आङो फारि फारि दिनै बोसोर गोदाननि मुङाव सावरायनो होननानै आखायाव लानाय जाबाय दा गिबियावनो आब' लिना बसुमतारी बिथांनिसिम थांनो सानबाय आङो दा गिबियावनो आब' लिना बसुमतारीखौ दुब्लियाव बरायग्रोनाय जाबाय दा नोंथाङा बोसोर गोदानाव मा खावलायनो सानो रायजो राजाफोरखौ गिबियावनो बोसोर गोदाननि बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय बोसोर गोदाननि आं बेखौनो बयनिसिमबो माने आरज खालामो जे बयबो बोसोर गोदानखौ मोजाङै मोजां गाजा गोमजायै बारहोलांनो हायो फैबाय थानाय समाव आब'आ माखासे शुटिंनि थागथियारि दं नामा दा एलबामनि मोननैसो फैनानै दङ बाट आङो फिक्स खालामनो हाथ'वाखै आरो सिगाङाव मोनबेसे ओरैनो बर' सावथुनाव फिल्म दिहुनखो आब'आ बर' सावथुनाव आं गोदोनिफ्राय मोनबेसे नोंथाङा बर' सावथुन दिहुनखो आब'आ मोनबेसे बर' सावथुन दिहुनखो आं फार्स्टनिफ्राय लानानै दिनैसिम 15-16 जानांगौ आरो मानो होनोबा मेन लिडआव नङाबाबो सेकेन्ड आरो बिनानाव सिस्टार बिदिनो आरो आङो नोंथांमोननिफ्राय सापर्टखौ लुगैयो आरो जाहाथे नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामो अनसायलाङो गोजोन्थों दा बिथाङाबो लिना बसुमतारीया माखासे बाथ्रा फोरमायबाय जोंनो दा आरो आङो सासे बर'निनो जाखांफुनाय बा मुंदांखा देंखोगिरि दं आदा मलेन नार्जारी बिथांनियावबो आङो माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन दा नोंथाङा गिबियाव गोदान बोसोरखौ माबायदि बरायनो होननानै सानदों गिबियावनो आङो रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय आरो बोसोर गोदान हामलायनाय बावहरग्रोबाय बे बोसोर गोदानावहाय आङो बयखौबो खावलायनो सानो जे बयबो मोजाङै मोजां रंजा बाजायै बे बोसोर गोदानखौ बरायनानै आरो गावनि सिमां मिजिं खामानिफोरखौ जाफुंसार खालामनो हायो बेनि थाखाय मोजां सिन्था धारना बा मोनसे मोजां राहा बयबो नागिरो बेखौ आङो खावलायो आरो गासैबो महरगिरि नोंथांमोनखौ आंनि खावलायनाय लेखायै भिडिअ क्लिप्सखौ हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय मानोना नोंथांमोना गावनि बेसेन गोसा समफोरखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि खावलायनायखौ जाफुंसार खालामहरनायनि थाखाय नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो रायजो राजा नोंथांमोननिफ्रायबो अनसायनाय मोनबावगोन होननानै आं आसा फारिबाय गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बिथाङा फोरमायबाय आङो सासे बर' हारिमु एबा बर' सावथुनावनो बिथाङाबो गोबां खामानि मावो बिथाङानो जाबाय आदा गपाल स्वर्गियारि बिथांनिसिमबो आं बोसोर गोदानाव बिथाङा मा खावलायो बेखौ आं बुंनो सानगोन नोंथाङा बोसोर गोदानाव माबायदि गोजोननाय फोरमायगोन बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आं बोसोर गोदानाव देग्लाय इसोरनियाव मोनसे आर'ज गाबनो सानदों थांनाय समफोराव जाबायदि कर'नानि बेरामाव बहुद रायजो राजा बिथांमोना खामानिफोरखौ मावनो हायाखै आरो बहुद बेमारनि थाखाय भुगिना थानांगौ जादों जाहाथे बेफोर समफोरा नैबे 2022 मायथाइयाव बेफोर गाज्रि समफोरा फैया बेखौनो आं इसोरनियाव आर'ज गाबबाय आरो देग्लाय जुमाय लोंनानै गारि सालायनायखौ बहुद खम नुदों गुबुन बोसोराव दाबायदियाव मथा मथि साबासोआ दिनैसिम थैबायमोन खोमा नाथाय बे थैनायखौ जों नुवाखै जोंनि नै ओरै भैरबकुन्द लामायावथ' थैखाथारो सानै साथामा एकदम कम्पालसरि बेफोर गैया थैयाखै आरो नै ओरै हाइवेआवथ' थैखाथारो बे डिसेम्बर आरो जानुवारिनि समाव बेफोर समफोरा फैयाखै जोबोद गोजोननाय मोन्दों फारसेथिं नायोब्ला आरो लामा सामायाव रावबो डिस्टार्ब मोनाखै बाइक साखावनाय गारि गेदा गेदि सालायनाय बेफोर गैया देग्लाय बहुत मोजां जादों बेनि थाखायनो आरो इसोरनियाव आर'ज गाबबाय जाहाथे फैबाय थानाय समफ्रा मोजाङै फैयो दा आदाखौ जोङो मोननैसो सिगाङाव देंखोगिरि हिसाबैबो जों मेथाइ खोनासंनो मोनबाय दा आदाया नोंनि दिहुननाय मेथाइफोरखौ बुंनो हागोन नामा मा मेथाइ ओरैनो गिबियाव आङो नंखायथ' नङा बे मेथाइखौ सुजुदोंमोन ओमफ्राय 2 नाम्बाराव खौसे जा बेखौ सासे जोंनि बर' हारिनि
आंखौ रागा जोंनानै बहुद बाथ्रा बुंदोंमोन बेयाव रागा जोंनानै जोंहा मलेन नार्जारि आरो भुपेन बर' बिथांमोननि स्टुडिअ'आव दंबाय थादों जों फेसबुकआव नायनानै रागा जोंनानै बोरैबा माइक्र'फनखौ लानानै खनसेयावनो जाफ्लांदों आरो मेथाइआ बेखौ रेकर्ड खालामनाय जाबाय ओमफ्राय 3 नम्बराव रामपाम जेब्ला बेराम जाना दंबाय थायोमोन आङो बे समाव मेथाइफोरखौनो सुजुनानै बिदिनो इन्टारेस्ट लादोंमोन बेफोर बाथ्राखौ बुंबा बहुत गोलाव जागोन बेखायनो रामपाम मेथाइखौ सुजुदोंमोन आरो बिनि उनाव जोंनि उन्दै फंबाय बिनानाव बिसोरखौ नायनानै दोंसे मेथाइ सुजुदोंमोन दाद गोसोजों बेबो बेराम समाव मोनोमोन ओमफ्राय बेनि समाव बेराम जानाय समावनो दारि थांनाय बोसोराव दिहुनदोंमोन खोब मोजां रायजोफोरा अनसायदों दाबो 2.8 मिलियन जाना दङ मेथाइआ नोंथांनि मेथाइआव बयनिख्रुइ बांसिन अनसायजानाय होनब्ला बबे संखौ नोंथाङा अनसायजादों होननानै सानो आरो ससे फार्स्ट लाइनखौ खननो थाखाय खावलायबाय आं दारियानो ओमफ्राय दारिनि उनाव दोंसे सुजुबावदोंमोन मास्टारनि फिसाजो बांसिन साबसिन अनसायजादोंबा दारियानो दारिखौ ससे खननानै हो मुड गैयामोन थेवब्लाबो खनथिनायालाय दारि खानाय आंनि लावगौ जोब्बाय गोसो थोनायाबो बेथाल जाबाय दारि खानाय आंनि लावगौ जोब्बाय गोसो थोनायाबो बेथाल जाबाय बेबायदि आरो गोजोननाय थाबाय आदानिसिम आदाया जोंनि सिगाङाव माखासे बोसोर गोदानजों लोब्बा लाखिनानै जोंनो माखासे बाथ्रा फोरमायबाय दा जोबथायाव सासेबाव आङो बर' सावथुन मुलुगनि सासे हिर' एबा बयजोंबो सिनायजानाय एक्टर आदा नेर्सोन बसुमतारी बिथांनिसिम आङो बोसोर गोदानाव बिथाङा मा खावलायो बा मा फोरमायो बिथांनिसिम आं दसे सम लानो सानबावबाय दा बोसोर गोदानाव आदाया नोंथाङा मा खावलायनो सानो ओरैनो खुलुमबाय गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय आंनिफ्राय नोंथाङा फैबाय थानाय समाव माबायदि गावखौ आपग्रेड होलांनो सानो बर' सावथुनाव बिदि बुंनो थाङोब्ला जोंनो मेन माबायानो जाहैबाय रायजोनि अनसायनाय नांगौ रायजोनि अनसायनाय थाब्लानो जोंबो आपग्रेड जानो हागोन एबा आपडेट जानो हागोन जों गावगायखौ साबसिननिफ्राय साबसिन बानायलांनो हागोन आं बेखौनो सानो आदाया मोनबेसेसो ओरैनो बर' सावथुन दिहुनखो मोनबेसे होनना बुङोबाथ' आंनियाव माबा गैला खिन्थु दा बानायबोगासिनो थांनाय बोसोरावबो जोङो राङापारानिफ्राय दिहुनजानाय मैथानि डाइरेक्सन होनायाव अख्रांनि हाथरखिखौ बानायलांबाय थांनाय बोसोराव रिलिज जाबाय देग्लाय रिलिज जानानै सोलिलांखांबायबो बियो दा गोदान फैगोनखौ बुंनो हाथ'ला गोदान मा फैयो मा प्रजेक्ट फैयो बेखौनो सेलेक्सन खालामना लानाय जागोन होमबानियासो बुंनो हासिगोन दा बर' सावथुनखौ जौगाहोनोबा नोंथाङा सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय माबाफोर मदद होनांगौ होननानै सानो नामा आदाया बिदि बुंनो थाङोब्लाथ' नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों नाथाय गासै समाव जे हेफाजाब होनो हागोन बेखौ आं बुंनो थाङा थेवब्लाबो जोंनि बर' सावथुना दासिम जेनेबा जोंनि रियेल बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला गामि ओनसोलावसो बांद्राय सोलियो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो बुंनो थाङोब्ला फ्राय खम सोलियो बेथिं बाक्सा चिरां आरो सनितपुराव एसे गामिया बांद्राय दङ नालाय बेयाव बांद्राय सोलिनायखौ नुनो मोनो बेनिखायनो जोंनो गभर्नमेन्टनिफ्राय जेनेबा मिनि सिनेमा हल एबा बर' फिल्म दिन्थिजानो हानाय जुदि खालामना होयोब्ला आं सानो गभर्नमेन्टनिफ्राय बे खामानिखौ मावोब्ला एसे आरो सायाव थांबावगोन होननानै आं सानो दा गोजोननाय थाबाय बिथांमोनजों आं माखासे बिथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि निउसाव दान्दिसे सम आंजों सावरायबाय दा बेखिनियाव आङो बिथांमोनजों जा सावरायनाय हाबाफारि बेखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा
ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिसन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन।